Halo logofer, welcome to back my YouTube channel. Nay ang dinay nontonमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. जों दिनै मोनसे एसे जार्नि खालामनाय मोनसे भिडिअ लानानै फैनाय आङो. जों दायो थांगासिनो नेशनेल हाइवे 52 नि गेजेरजों. ओरैलै केमेरा स्टेन्डआ मोजां नंला आंना मा जाखो मावलाबाय एसे खोन्थालांसै नोंथांमोननो नायलांबाय थादो. जोङो दायो मोनफैबाय नै मा होनो बेखौहाय सगलसि दालां मोनथारसिगोन. नेचारेल जायगाफोरखौ नायना ला नै माबायदि मोजां नुदोंना, दंफां लाइफां सारि सारि बेसेदि समायना नुदों. नै सान्दुं गोसाथार जादों. ओरैनो जोंखौबो खोन्थानोसै. नै जोङो बे माबायानो मोजां जाला आंना स्टेन्डआनो मा जाखो एसेबान नै थांलायबाय जाला. बिराद गोबावनि उनाव दे मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो. बे जाहैबाय मोनसे एसे गोजान जायगायाव जों थांनो नागिरदों. बे आलासि जानाय आरो जों थांगोन लखिमपुर. दायो जोङो स्टार्ट खालामबाय बारु फैनायखौ. जोङो थांगोन मा गामि दंलाय थांगोन ना जोङो बुरिमुरि थांनो नागिरदों जोङो. नोंथांमोननो खोन्थालांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो. आंबो फार्स्ट टाइम थांगोन एबार बुरिमुरियाव. मालाबाबो थांफेरनायबो जायाखैमोन. एबार नै आं दासो दिनैसो फार्स्ट होनजायो आरो. नोंथांमोन बिदिबा ना दे नायलांबाय थादो. दिनै भिडिअआ एसे स्टिल जागोन आरो. मालाबा थांफेराखै आं जायगाखौबो एसे खोन्थानोसै. नै जोंनि भिउसफोरखौ नायदो माबायदि जायगाफ्रा. তো আছে ন দুজন আছে দে রেড বুল দুইটা দে बै पलनो माखौ होनो हा लेमन जुस নাই ন लेमन जुसটো फ्रिजिং আছে নি দেচোন দে দে লেমন এইটো কয় লেমन जुस. रेड बुल लाबाय मोननै, लाबाय मोनसे पलिनो. बे जों जाबाय न किमान हल टोटल কিমান বছৰ হলো আপুনি ইয়াত দোকান দিয়া কেইবছৰমান হ'ল? 2 বছৰ. কেনেকুৱা চলিছে বেপাৰ পাতি? ঠিক আছে ন? মেইন ঘৰ ক'ত? ইয়াতে ন? ল'ৰা ছোৱালী কেইটা আছে? তিনিটা ছোৱালী. কিমান ডাঙৰ বয়স? 12 বছৰ. দোকান দিয়াত 2 বছৰমান হ'ল. লকডাউনৰ পৰা ন? जाबाय पदुमनि मन्दिर. स्टेसना ओरैसो थाबाय नैबे लामाजों. दा जों ओरै हाबबाय ना? बेसे गोजान दंबाय? टार्निंआवनो बे जों नै गरमाबो गरमखा. मा जायगा होनोमोनलाय बेखौ? बुरिमुरि. बिराद खोनांगौलै. दाना ओरैजाय आरो राइटआव मेडिकेला बिजों थांनांगौ ना ओरैजों थांनांगौ? दाना राइटआव ना ओरै थांसै राइटजों. मोनफैबाय नै आदामोनाव मोनफैबाय. बिसिनाव आदामोनाव नै फैबाय. मोनफैबाय रिसेन्टलि जों दायो. ओरैबायदि गरम दायो नै लाबाय जोङो मोनफैबाय. एबार दाना थांसै नै आदा आरो बाजैमोननिफ्राय जाखांबाय लोंखांबाय. एबार थांसैलाय. एबार सोर थांगोन नै बिसिनाव थांसैलाय. मा जागोनथाय आब'नो थांसैलाय. एबार बिसिनावखौ खोन्थानोसैलाय. हमदोलाय जोंहा केमेरामेना. आं रोङाना हमनो. जाखांबाय लोंखांबाय एबार बिसिनाव थांसैलाय आब'मोननाव. जानायखौ खिन्थु जों खोन्थायासै. एबार बिसिनाव थांसै आब'मोननाव. दे
फैनि आखौ ओंखाम जालायबाय नै आजै जागासिनो नै इसिनाव आब'मोननाव नै इसानाव ओंखाम जाखांनानै एसे लाबाय नै आजा जाखाखै नामा दाबो आजाया आजा ओंखाम जाखाखै मा ओंख्रि मोनजाखो बारा जा देलाय खोन्थालाय खोन्था राजा मा ओंख्रि मोनजाखो आलु दं अमा बेदर खोन्थालाय मा ओंख्रि मोनजाखो मा ओंख्रि मोनजाखो नारें खाजि बाजा स्लिम जाथारबायलै सनाया दिनैसो फैदो आरो दिनैसो फैदो बेखाय मालाय गिसि सिबलायलायना होदों ना आनैया